सोना आंना औ आरो ल'गासिनो ए बबेनि नोङो हो बबेनि नोङो आङो औ दिल्लीनि ए मा मावो नोङो मा मावो हाजिरा मावलाबायो ए ओमफ्राय सरखारा नोंनो जेबो न' बां हराखै ए मानो हराखै नों ओरैनो हराखैलै ए जेबो मोनखायाखै नों सरखारनिफ्राय ने ओहो नों एसे एनै सिन्था जायोना जाया होजायालै बिदिखौ न' बां मोनैनि थाखाय माला मोनना मोनथों सरखारनिफ्राय जेबो मोनथारा आरोखि मोना ओमफ्राय नों दा मा मावो हाजिरा मावो दा हाजिरा मावनानै नोङो सानसेयाव बेसेबां खामायो बिदिनो 250 250 ए दा 250 मोनो ने ओमफ्राय मा मा हाजिरा मावो नोङो बिदिनो माबा हाग्रा एवनाय मा एवनाय ए जिरायसै आरो नोङो जिरायदोना जिरायोबा दे खुन्थेल लाखादों नै मा होनबावनांगौ जाखो ओमफ्राय दा नों मा खालायफैदों बाव ओरैनो मोसौ लांफैदों ना माथो मोसौ लांफैदों मोसौआ न'आवनि ना सोरनिबा नोंसिनि आदा गागानि ए नों खायो ने मोसौआ माबेसे दं गासै मानैल' ओमफ्राय नोंना न'आव गैगोन ना गैया आंना गंनैल'नो दा मोसौआ नोंना न'आव गैगोन ना गैया गैयालै गैया ने मोसौ बायनायनिबो जेबो राहा गैखाया आरो नोंनाव ओमफ्राय दा मा खालामबावनांगौ दा ओरैनो थाबाय दे होमबा